होबो दे होबो हाबबाय दे मानो मानै जांबाय मानै आपडेट होनांगौ ना आपडेट होनांगौ ना दैमारिमोन दंलाजोबो नै ओरै आगुरि माने आवलायखो जानो मासे फैखालै मानै इंगिनिसो फा गोरलै गोरलैथार आइसु फाग्ला हनै सानायानो जायाखै फाग्ला फंगासिनो नामा मानांगौ थांबा हरजाय हरनो नांला हाबनायनि एबार हाबबायब्रा बिदि उरसुलै ओइ हाबबाय ओइ बेलाय नै हाबबाय खरला मानै औ दे देखायलाय ओरै मानसिखौ देखायब्रा बेनोमोन नामा ओरै ज' लाबो बिदि होथार नै ओरैसो बारलांबायगोनलै बारलांदों बेजों नांथ'आ दैबारि होबो फाग्लाफोर थांदो हाबबाय फैलाय फाग्ला बिथिं थांनो नै बिथिं थांनो हरनिफ्राय होबोला सासे औ बे खनाव गैया बे खालाय दावलायसोलै